हाय फ्रेंड्स फैलायबाय नै डेटला माराया दिनै आं फोरोंनो सानदों भटार लिस्ट 2018 मायथाइनि भटार लिस्टखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव बा डेस्कटपआव बोरै नायो बेनि सोमोन्दै आं फोरोंनो सानदों। ओंखायनो जायफोरा माने भट कार्ड मोनाखै बाट बिथांमोना मुंखौ थांनाय बोसोरावनो हरबाय दिनैसिम बिथांमोना भट कार्ड मोनाखै बेखायनो बिथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै बिथांमोननि भट कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन। भटार लिस्टआव बिथांमोननि मुं आरो न'खरनि सोरनि भट कार्ड फैदों बेखौ मोनथिनो हागोन। ओंखायनो बे भिडिअखौ नोंथांमोनहा जोबजासिम नाय। आं जेसेबां हायो एसेबां आं नोंथांमोनखौ फोरोंनो सानगोन। दा बेवहाय नोंथांमोनहा नोंथांमोननि गामिनि गासै भटार बेसेबां दं बेखौबो नोंथांमोनहा मोनथिनो हागोन। लोगोसे सोरनि न'खरनि मुंफोरा बेवहाय फैदों बेखौबो मोनथिनो हागोन। ओंखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नाय। दा थौ नायदिनि गिबियाव नोंथांनि डेस्कटपआव थां। आं डेस्कटपआव खालामना दिन्थिनोसै। मबाइलाव दिन्थियोब्ला एसे स्क्रिना फिसा जायो, ओंखायनो आं डेस्कटपआवनो खालामना दिन्थिनोसै नोंथांमोननि सुबिदानि थाखाय। दा नोंथाङा नोंथांनि डेस्कटपआव थांनानै नोंथांनि ब्राउजाराव थांनांगोन। ब्राउजाराव थांनानै नोंथाङा लिरनांगोन ECI लिरना हो। ECI लिरनायनि उनाव बेयाव नुजागोन इलेक्शन कमिसन अफ इन्डिया। बेवहाय नोंथाङा क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा स्क्रल डाउन खालाम। स्क्रल डाउन खालामनायनि उनाव नोंथाङा नै बेथिं नुगोन PDF इलेक्टोरेल रोल। बेवहाय नोंथाङा क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा बेवहाय स्टेट वाइज नुजागोन। नोंथाङा नोंथांनि स्टेटखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। जेरै आन्ध्र प्रदेश बा आन्ध्र प्रदेश, अरुणाचल प्रदेश बा अरुणाचल प्रदेश, दा आसाम बा आसाम, बिहार बा बिहार, बेफोरबायदि। दा नै आसाम होनोसै। दा डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालाम। आसामनि बबे डिस्ट्रिक्टआव नोंथाङा दं। साप'ज नै जरहाट बा जरहाट, नगाव बा नगाव, बाक्सा बा बाक्सा, कामरुप मेट्र' बा कामरुप, बेफोरबायदिनो। साप'ज आंनियाव उदालगुरि होनोसै नै उदालगुरि होबाय। नोंथांनि इनिफ्राय LAC लेजिस्लेटिभ एसेम्बलि काउन्सिला बहा गोलैयो। नोंथांनि जेनेबा पानेरि बा पानेरि, उदालगुरि बा उदालगुरि, माजबाट बा माजबाट। नोंथांनि लकसभा इलेक्सन माबाया बे लेजिस्लेटिभ एसेम्बलि MLA नि जिथु माबाया बेखौ मा होनो समस्तिया बहा गोलैयो बेखौ होबानो जाबाय। पानेरि गोलैबा पानेरि, उदालगुरि बा उदालगुरि, माजबाट गोलैबा माजबाट। नोंथांनि MLA नि समस्ति होननानै जिथु बुङो एसेम्बलिया बहा गोलैयो बेखौ नोंथाङा बेयाव सेलेक्ट खालामनांगोन। पानेरि होबाय। दा इयाव ओमफ्राय नोंथांनि भटार सेन्टारा बहा गोलैयो, जिथु नों भट होनो थाङो बे भटिं स्टेसना बहा बेखौ नों बेयाव सेलेक्ट खालामनांगोन। दा इयाव साप'ज बेयाव आङो बेवहायबो राइट आरो लेफ्ट थायो, बेखौबो गोसो लाखि। दा नै आमगुरि LP स्कुल राइट, आमगुरि LP स्कुल लेफ्ट। दा आमगुरि LP स्कुल राइट आगदा ना आगसि बे मोननै थायो माने। दा नों मोननैखौबो नाय बबे मोनसेयाव थागोन बेखौ नाय। नोंथाङा जुदि राइट लेफ्टखौ मिथियाबा नै राइटखौ नायग्रोनोसै आं। आमगुरि LP स्कुलनि राइटखौ नायग्रोनोसै। बेवहायनिफ्राय नैबे पिक्सारखौ बेवहाय जेरैबायदि दं बेबायदि लिरनांगोन। इयाव जेरैबायदि दं एक्जेक्ट बिदि लिरनांगोन। एसे गोसो हो। बेबायदि लिरनानै सार्च खालाम। नाथाय आं लिरनाया जायासैनो, आरो खनसे लिरफिनसै आङो। नङा बे आइसो PI बे फिसा बाला C निफ्राय PA A गोदोरसो AY
Y इनिफ्राय V लिरनायनि उनाव सार्च खालाम माथो प्रब्लेम जादों बेलाय रिफ्रेश खालामनोसैलाय आं बेवहाय केपचारा जेरैबायदि दं बेबायदि लिरनांगोन हा आंनि एसे भुल जाबाय थादों सरि बेखायनो दा नै लिरफिनसै आङो A बे स्मल लेटार H P W P O बेनिफ्राय बेलाय मा U नङा होमबा मेगना खाना जाबाय नङाब्रा आंहालाय बेनिफ्राय बे C ओमफ्राय B C थिगानो दं दासो फैदों बेबायदि खालामबानो जाबाय नोंथाङा खनसेयावनो हागोन नै दा नै 2018 मायथाइनि भटार लिस्ट 2018 मायथाइनि भटार लिस्ट बेयो आमगुरि भटिं सेन्टारनि आमगुरि राइट भटिं सेन्टारनि बे भटार लिस्ट बेवहाय गासै मुं थागोन बेखौ आं एसे जुम खालामना होनि आं एसामिस बारा रोङा बेवहाय लिरनाय दं नोंथांमोना एसामिस रोंगौ एसामिस मोजाङै फरायना नायबानो जाबाय एसे रोङो बेखौनो आं बुजायनोसै बेवहाय नै डाकघर सिकारि बांला नैबे मालै देरगाव ना मा गाव बेलाय नै गामिया नै मुल गाव आमगुरि पिन 78452 जिल्ला उदालगुरि बेफोरखौ फरायना नाय बेवहाय सिङाव थागोन बेनिफ्राय बेयाव मा होनो पुरुखा दोङो 96 जन भटार दोङो बे आमगुरि राइटआव आमगुरि राइट भटिं सेन्टाराव पुरुखा दोङो 96 जन महिलाया दोङो 114 114 बेनिफ्राय गासै टटेल 210 राइटआव बे राइटआ ओइथिंनि जाहैगोन बायदि 210 दा मत टटेल दा बेवहाय सोरनि मुं दं नै बेफोर नैबे जाबाय भट कार्ड नाम्बार नैबे घर नाम्बार 1 निफ्राय बेनिफ्राय नैबे बिनि बयस बेबायदिनो गासैबो थाजोबगोन दा नै नायाव हायजोबाय नै अनिमा बसुमतारी अनिमा बसुमतारीनि नै भट कार्ड बेनिफ्राय नैबे कातिराम बसुमतारी अनिमा बसुमतारी बेनिफ्राय नै कातिराम बसुमतारी बेफोरबायदि भट कार्ड नङा होमबा बेबायदि भटार लिस्टनिफ्राय नैबे कारेक्ट खालामना हरनाय कारेक्ट जाबाय नैबे श्री कुलेन्द्र बर' बेबायदि दा आरो जोंनि नैयाव जुदि नोंथांनि नामा गैया नोंथाङा बेयाव थांफिन लेफ्टआव थां लेफ्टआव लिर लेफ्टआव नाय आमगुरि एल पि स्कुल लेफ्टआव केपचारखौ लिरफिन आंनि बारे बारे गोरोन्थि जायो नोंथाङा खेबसेयावनो मोजां लिरखा जेन टाइम लस जाया बेखौ ओरैबायदि लिर जेरै दं बेबायदिनो लिर बेखौ आं एसे जुम खालामना होनि नैबे जाबाय आमगुरि भटिं स्टेशन भटार स्टेशन लेफ्टनि आरो लेफ्टनि बेवहाय दोङो टटेल 2018 टटेल दङ 1056 पुरुखा 543 500 एक्चुअली 43 महिलाया 513 513 इनिफ्राय टटेल 1056 भटार दं बेयाव लेफ्टआव नैबे दा नैयाव नामफोरा थागोन नैबेसोर नगेन बर' लगन बर' कुस्ति बर' कुस्ति ना कुनि कुस्तियानो जागोन लगन बर' नै लगन बर' बेफोरबायदि नामा फैजोब्बाय नै मनु बर' चन्द्र बर' बेफोरबायदि नामा फैजोब्बाय बेफोरबायदिनो नोंथाङा नोंथांनि न'खरनि भटार लिस्टखौ 2018 मायथाइनि भटार लिस्टखौ बेबायदिनो नोंथाङा नायनो हागोन बेखौ डाउनलडबो खालामनो हागोन नोंथाङा बा पिडिएफआव नायनाय लोगो लोगो बे अलरेडि डाउनलड जागोन नोंथाङा जास्ट सेभ खालामबानो जाबाय दा बेफोरबायदिनो नोंथाङा नायनो हागोन मोनसे दा नैयाव डाउनलड खालामनो थाखाय नैयाव क्लिक खालामना हो डाउनलड जागोन आं बेखौ क्लिक खालामबाय आं डेस्कटपआव सेभ खालामना लानोसै नै डाउनलड जाबाय बेबायदिबो नोंथाङा मबाइलाव डाउनलड खालामनो हागोन डेस्कटपआव नोंथांनि पिसिआव डाउनलड खालामनो हागोन बेबायदिनो डाउनलड खालामबानो जाबाय सिम्पोल जायफोरा आगोलावनो नायदोंमोन बिथांमोनाथ' रोंखागौ जानांगौ आरो जायफोरा रोङा बिथांमोना बेबायदिनो नोंथांनि भट कार्डआ फैदोंना फैया 2018 मायथाइयाव नि लिस्टआव बेबायदिनो नोंथाङा नायनो हागोन आरो नोंथाङा अरिजिनेल कार्डआ
फैयाखैबाबो नैबे लिस्टखौ लानानैनो नोंथाङा पडकास्टखौ स्केनिं खालामना बानायना लाबानो नोंथांनि खामानिया सोलिगोन आरो जेराव मेरावनो नोंथाङा जेरेस नांगौ जायोबा बेखौनो जेरेस खालामना होनो हागोन पडकास्ट बानायनो हागोन बे नाम्बाराव बे नाम्बारखौ लानानै नोंथाङा बेवहाय पडकास्ट बानायनो हायो नोंथांनि अल डिटेल्स नुजागोन बेखौनो जेरेस खालामनानै स्केनिं खालामनो हागोन स्केनिं खालामनानै कार्ड बायदि बानायना लानानै नोंथाङा जुदि बेंक एकाउन्ट खुलियो होमबाना जेरेस खालामनानै होनो हागोन बेबायदिनो बबेबा अफिसियेल खामानिफोराव नोंथाङा बेबायदिनो बाहायनो हागोन अरिजिनेला फैयागौ माने आरो बेयो डुप्लिकेट नङा मानोना बेयाव अलरेडि नोंथांनि नाम आरो नाम्बारा ओंखारखाबाय भटार लिस्टआव जास्ट नोंनि कार्डआसो सफैयाखै ओंखायनो बेखौ डुप्लिकेट होननानै बुङा आरो बेयो एक्सेप्टेबल बेयो एक्सेप्ट जागोन दा बेबायदिनो नोंथाङा नोंथांनि बबेबा खामानिफोराव पडकास्ट नांगौ जादोंब्ला नोंथांनि पडकास्टआ जुदि सफैयाखैब्ला नोंथाङा थांनाय बोसोरावनो मुं थिखांदोंबा मुंखौ हरदोंबा अब्लाना नोंथांनि पडकास्टआ बेयाव थागोन भटार लिस्टआव ओंखायनो बेबायदिनो नोंथाङा नोंथांनि मबाइलाव बा डेस्कटपाव नायनो हागोन चेक खालामबानो जाबाय दा आरो बेलेगनि नायनोबा बेयाव बेबायदिनो गोबां दं नै बेबायदिनो डिमाकुसिनिबो दङ उत्तर डिमाकुसि एलपि स्कुल सबनिबो फैयो बेयाव बेबायदिनो फैगोन आरो बेबायदिनो खालामबानो जाबाय दा बेबायदि खालामनानै नोंथाङा नोंथांनि मबाइलाव बा डेस्कटपाव नायनो हागोन आरो दा भिडिअआ गोलाव जागोन ओंखायनो आङो बेखिनियावनो भटार लिस्ट नोंथांनि मबाइलाव बा डेस्कटपाव बोरै नायो बेनि सोमोन्दै आं फोरोंबाय आसा खालामो नोंथांमोना नोंथांनि भटार कार्डनि प्रब्लेमखौ एसे मोनथिसिगोन बा नोंथांनि भटार लिस्टआ फैबाय उसुखुथु जाबाय थादोंमोनब्ला बेबायदिनो नायनानै नोंथाङा नोंथांनि डाउटखौ क्लियार खालामनो हागोन दा आसा खालामो आंनि भिडिअआ नोंथांखौ हेल्प खालामबाय स' आंनि भिडिअखौ शेयार खालाम लाइक खालाम आरो जायफ्रा फार्स्ट टाइम आंनि चेनेलखौ नायदों बिथांमोनखौ अननानै साबस्क्राइब खालाम आंखौ थुलुंगा हो आं बेबायदिनो आरो इयुनफोराव मोजां भिडिअ लानानै फैगोन आरो बेनि उनाव आं पडकास्ट कारेक्सन बोरै खालामो बेनि सोमोन्दै भिडिअ बानायगोन जिहेतु सोरनिबा भटार कार्डआव मुङा गोरोन्थि जानानै फैदों सोरनिबा टाइटेला गोरोन्थि जादों बा सोरनिबा फादारनि मुङा गोरोन्थि जादों दा बेफोरखौ बोरै कारेक्सन खालामो बेनि सोमोन्दै आं फोरोंगोन ओंखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम दा आंनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबथोंसै गुड बाय जय बर' हारिनि जय नायबाय था सोलोंबाय था थेंक इउ